मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय आङो भिडिअ लानानै फैदोंलाय मानो होननानै बुङोबा नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहोहरनो होननानै आं भिडिअखौ लानानै फैनाय जादों। दा नैबे जायगायाव आं जे जायगायाव दङ नोंथांमोना नायनानै सिनायखाबाय बे जायगायाव दिनैहाय बर' फिल्म जानो थांगासिनो दङ। बे बर' फिल्मानो जाहैबाय बर' फिल्मनि नामा दाहाल ओमफ्राय बर'नि थै जागोन। सिनेमानि नामा बर'नि थै। दिनैनिफ्राय जागायजेनगोन साननै जागोन होननानै बुंदों। दिनै सानसे ओमफ्राय गाबोन सानसे। दिनैहाय दाहालखौ देखायगोन होननानै बुंदों ओमफ्राय गाबोन बर'नि थैखौ देखायगोन बेबायदि होननानै मिथिहोदों आरोखि। दा बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजाफोर जोंनि बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायफैनो हागोन। मानो होननानै बुङोबा बिराद मोजां जागोन भिडिअआ। दा बिनि थाखायनो आंबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै मिथियो बा नायनानै बर' हारिनि जे बर' सावथुन भिडिअ दिहुनग्रा बिसोरखौ जाहाथे जों गोजौथिङै दैखांहरनो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे बर' फिल्मखौ नायनायाव जाहाथे मदद खालामफैयो आरो जोंनि बर' सावथुनखौ एसे जौगाहोयो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायहरनाय जाबाय, खावलायहरनाय जाहैबाय। दा नोंथांमोन जायखिजाया आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं जायगाखौ देखायलांगोन। नैबे जोंनि बेंटल मिसन बेंटल कलेजनि खाथि बावहाय BCDC दङ। BCDCनि अपोजिटआवहाय बाव जांख्रिखां फोथार बे जायगायावनो देखायगोन। नोंथांमोना आं बे ग्राउन्डआव देखायगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। टिकेटा कत? टिकेटा कत? 100 150 मार्केट 100 और शेयरत 150। अच्छा फिल्मটা কি জানে আপনি? दाहाल और बर'नि थै ওইটা হবো না? আচ্ছা ঠিক আছে। नैबे जायगायावनो मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन दिनैहाय आङो नैबे जायगाखौ लानानै बा फिल्म देखायगोनखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय। मानो होननानै बुङोबा दिनैहाय बे फिल्म गोदानखौ लानानै फैगोन नैबे जायगायाव। फिल्मनि नामानो जाबाय माने दाहाल ओमफ्राय बर'नि थै। दाहालखौ दिनैहाय देखायगोन ओमफ्राय बर'नि थैखौ गाबोन देखायनाय जागोन होननानै बुंदों। दा गोबां मानसिफ्रा खामानि मावगासिनो दङ। दा जोङो बिसिनाव खाथियाव थांनानै एसे सोंनानै लागोन। जायखिजाया रायजोफोर नोंथांमोनाबो नायनो इन्टारेस्ट दङबा भिडिअखौ नायफैनो हागोन। दिनैहाय दाहाल ओमफ्राय गाबोन बर'नि थैखौ देखायनाय जागोन होननानै बुंदों। मोनायाव देखायगोन। खामानि मावगासिनो दङ बिसोरो। नैबे जायगायावनो बेंटल कलेज खाथि बेवहाय BCDCबो दङ। BCDC सेरावहाय जांख्रिखां फोथार बे जांख्रिखां फोथारावनो देखायनाय जागोन होननानै बुंदों। औ सेर साफा खालामगासिनो दं मालाय नै। टिकेटआलाय बेसेबां दोनो टिकेटआ? सियाराव 150 हायाव 100। सियाराव 150 नो ओमफ्राय हायाव 100। मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना नायफैनो हागोन। नायफैयोबा फिल्मा हयले बिराद बरिया जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय मानगोनां रायजो राजाफोर जाहाथे नोंसोरबो माने नायनानै मिथियो। मानो होननानै बुङोबा दिनैहाय बे बेंटल एरियायाव बे दाहाल आरो बर'नि थैखौ नुनो मोनसिगोन नालाय। दा बिनि थाखायनो आंबो नायनो होननानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव। नैबेलाय नै मानगोनां रायजो राजाफोर सेरफोरखौ फोसाबगासिनो दङ। दा मोनानिफ्राय देखायजेनसिगोन। गाबोनसिम जागोन। दिनै दाहाल ओमफ्राय गाबोनहाय बर'नि थै देखायगोन।